बेबाराव बिटिसिआव राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनो हटेल साननाय राजखान्थि सोरनियाव बेसेबां दोहोन दङ हटेल रेस्टुरेन्ट दं रायजो राजाफ्रा हिसाब खालामनो गोनांथि गैलिया दैदेनगिरियानो हिसाब खालामना होसिगोन थख' थख' हाग्रामा महिलारिनि बुंनाय प्रमद बर'आ बिटिसि सेक्रेटारियावनो 5 स्टारजों समान ओंखाम संग्रा खालामबाय न'आव ओंखाम जाला बे ना बेदर मैगं थाइगं बायनो गियो सेप्ता मानसि गोरिब सुबुंफोरनो माब्ला मदद होफेरा बिटिसिआव बियो गोदानै मोनसे किटचेन बानायदों 5 स्टार रेंकनि बिराद मोजां माने किटचेन बानायना लादों बेहायनो ओंखाम जायो बेहायनो ना बेदर जायो बेहायनो साहा लोङो बिराद सेप्ता मानसिया न'आव जाबादि खरस खालामनांगोन माइरं बायनांगोन बा दालि बायनांगोन ना बेदर बायनांगोन स्पिनिफ्राय फैसा थांगोन माला सोरनो गोरिबनो फैसा होफेरा बेलाय सोर फाग्लानो फैसा होफेरा बेलाय खोन्थाथों सोरबा गोरिबा न' बानायना होदों होननानै सोरबा गोरिबा बिनिफ्राय 500 थाखा मोन्दों होननानै बेफोर सोंथिजों गाग्लोबनायनि उनाव बिटिसिआव गोदान हटेल दंनाय गैयिनि राजखान्थि बेखौ लाना एमएलए जयन्त बसुमतारीनि गोख्रों फिनजाथाय 5 स्टार हटेल बुङोब्ला हाग्रामा महिलारिनावसो जेराव थाङो बेयावनो नुयो जेरावबो थाङा हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्मनि खाम्फा बरगयारिनि देरहासात बसुमतारीनि माबा नङा माबा दङ गुवाहाटी क'क्राझाराव आसिजों सानलायनो हायै हाग्रामा महिलारिनो हटेल रेस्टुरेन्ट दं गौरां हटेलालाय सोरनि जाखो बेलाय 5 स्टारनि होननानै बुङोबा बहाबा माने रेस्टुरेन्ट होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारिनावसो जों जेरै थाङो ओरैनो नुयो राजा लामाजों थां बबे लामाजों थां बेयाव हाग्रामा महिलारिनि माबा नङा माबा दङ चन्दन ब्रह्मनि दङ खाम्फा बरगयारि देरहासात बसुमतारीनि माबा नङा माबा दङ गुवाहाटीयाव थां बावबो हाग्रामा महिलारिनि दङ क'क्राझाराव नोङो थाइ आसि एरनो गैयै जायगाफोर दिनै हाग्रामा महिलारिया बहाबा रेस्टुरेन्ट बहाबा नोङो हटेल खुलिनानै लादों गौरां हटेलफ्रालाय मानि सोलियो जाय मानसिया जायजों लोब्बा थायो बे मानसिया गुबुनखौबो बेखौनो सानफ्लाङो सिखावा सिखाव सानफ्लाङो सादुआ सादु सानफ्लाङो बयखौबो गावहा हाजोसे गाहाम दोहोन सोरजिना लाबाय बेनिखायनो गुबुनखौबो बिथाङा सानफ्लाङो हाग्रामा महिलारियासो बहाबा थाङोब्ला स्टार हटेलाव थाहैयोनो माब्ला हाग्रामा महिलारिया बबेयावबा लामानि साहा गलायाव हाबना साहा लोंनाय नुफेरदों जोंनि प्रमद बर'आ दासिमबो लामानि साहा गलायाव हाबना साहा लोङो हाग्रामा महिलारिया बहा लोंफेरदों सोरबा नुफेरदोंना दा जाय मानसिया जेजों लोब्बा थाबाय थायो बे मानसिया गुबुनखौबो बिदिनो सानफ्लाङो सिखावा सिखाव सानफ्लाङो सादुआ सादु सानफ्लाङो बयखौबो दिनै गावहा हिसाब गैयै हाजोसे समान धोन सम्पति खामायनानै लाबाय गुबुनखौबो बिथाङा बिदिनो सानफ्लाङो हाग्रामा महिलारिमोन बायदियासो दिनैहाय बहाबा थाङोबा स्टार हटेलाव थाहैयोनो बहाबा थाङोबा बेबायदि नङाबानो थानो हायानो दा माला हाग्रामा महिलारिखौ नुफेरदों जे लामानि बहाबा लामा दथ'खानि साहा दखानाव साहा लोंनाय सोरबा खोन्थाफिननो रोंदोंना हाग्रामा महिलारिखौ सोरखौबा खोन्थाफिननो रोंदोंना जोंनि प्रमद बर' बिथाङा दाबो लामानि बहाबा गलायाव साहा लोङो माला नुफेरदों हाग्रामा महिलारिखौ बेखायनो बे बाथ्राया जाहैबाय जे दिनैहाय जाया गारा नङा गारा दिनै दाय फुननो नाजानाय बेफोर गोख्रों बाथ्राजों सोंखारिफिनदों एमएलए जयन्त बसुमतारीया थारैनो बे समाव मोनसे सोंथि सिखाङो जे बिटिसि राजखान्थि हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरनि साननाय हनाय आरो बिथांमोननि राजखान्थि खालामनाया बबे लामाजों बे मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायनि थाखाय बे समाव राजखान्थि फोथाराव आगान होदों अब्ला बिथांमोननि सुखु दुखुनि बाथ्रा बिथांमोननि गांनाय लुबैनायनि बाथ्रा डिलिमिटेशननि सायाव बिथांमोना खामानि मावनायखौ दोरोदनाय बायदि नुहुरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ लाबोबाय BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय
आरो 250निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जालागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससिय'लजी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com